बिटिआरआव साननैनि गेजेरावनो फोसावगोन थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि फोसावथाय होगोन। प्रमद बर'। गाबोन बा समफोरनि गेजेराव जि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जागोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि थाखो खथा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे जारागुरि ओनसोलावनो आसाम सोरखारनि बिथांखिनि गेजेरजों मोनसे मिनि स्टेडियाम गायसननायनिबो अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसननानै होफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन फारियै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा आरो गबिन्द फरायसालिमानि गोरायुंजों लोगोसे गासैबो बिबुंगोरा। फरायसाफोर आरो जारागुरि ओनसोलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिटिआर ओनसोलाव गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय रायजो सोरखारनि मददजों बिटिआर ओनसोलनि गासैबो बिधानसभा बियाबनि सिङाव गासैयावबो गंफा गंफा स्टेडियाम गायसननाय जागोन होनना फोरमायनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव साननैनि गेजेरावनो थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ होगोन आरो 1999 मायथाइनि माखासे फोरोंगिरिफोरनि थिसनथाय होखांनायनि उनावनो टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाय होनाय जागोन होनना मिथिहोयो प्रमद बर' बिथाङा। बसुमतारी जि कलेज बेयो मोनसे प्राइभेट कलेज, बिनि मोजां स्ट्राक्चार मोनसे बिल्डिं बेखौ दिनै गायसननाय जाबाय। बिनि उनाव गिबि खेबनि थाखाय बे जारागुरि ओनसोलाव मोनसे स्टेडियाम, आसाम सरकारनि मोनसे स्टेडियाम एमएलए बिथांनि नाजानायजों मोननो हादों। दा बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो आं मिजिंथिदों बे स्टेडियामखौ लुफुंनायनि उनाव बे ओनसोलनि फरायसाफोर, बे ओनसोलनि लाइमोनफोर आरो बे ओनसोलनि गेलेगिरिफ्रा मोजाङैनो प्रेक्टिस खालामनानै गुबुन गुबुन इभेन्टआव नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन। खारन जों मिथिगौ जे जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा फुटबलखौ गेलेना मोजां मोनो, बिनि अनगायैबो आथिखालाव गुबुन गुबुन खेलाफ्रावबो, गुबुन गुबुन गेमफ्रावबो जोंनि लाइमोनफ्रा गोबां गोसो गुदुङै बाहागो लायो। नाथाय प्रेक्टिस खालामनो थाखाय जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौ दासिमबो लुफुंनो हायैनि थाखाय एबा लुफुङैनि थाखाय बिथांमोना बे सुबिदानिफ्राय जानगाराव थानांदों। दा थाबैनो नैबे स्टेडियामखौ लुखांनायनि उनाव बे ओनसोलनि लाइमोनफ्रा मोजाङै प्रेक्टिस खालामनो खाबु मोनगोन आरो बिनि थाखायनो आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो साबायखर बावो आरो जोंनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावो। बिनि उनाव जोङो बेलासे फारसे बल्लामगुरियाव जि मोनसे ITI लुनाय दङ बेखौ बेखेवगोन। बे ITIआव देग्लायनिफ्राय क्लास जागोन आरो बे ITIखौ मोनसे मडेल ITI हिसाबै जों गायसननो थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय थिग खालामनाय जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन एजेन्सिसफ्राबो सापर्ट खालामनो सानदों। आथिखालाव जों बयबो मिथिगौ जे टेकनिकेल साइडखौ जोबोद गोसो होनाय जायो। दा नंखायनो ITI पास खालामनायनि उनाव जोंनि बे केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन कम्पेनियाव थांनानै गुबुन गुबुन हादोराव थांनानै खामानि मावहैनो हायो। दा बेनिखायनो गासै 10 ITI जोङो बड'लेण्डआव एक्टिभलि जोङो बेखौ मोजाङै सालायनो सानदों आरो बे ITIफ्राव सानावल' नङा, मोनाबिलियावबो बेवहाय बायदिसिना स्किल ट्रेनिं होनायनि थाखाय जोङो बेब'स्था खालामदों। दा बेनिखायनो नैबे समाव गोजोन आरो मोजां थासारिखौ लाखिनाया जोबोद दरकार। थांनाय 3-4 डिकेड्सआव जोङो गोजोन थासारि गैयैनि थाखाय गोबां फासयना थानो गोनां जादों आरो थांनाय बोसोरसेयाव जों नुदों जे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंनि ओनसोलनिफ्रा सा 25 जि APSC क्लियार खालामनो हादों आरो गोबां फरायसाफ्रा डिफेन्सआव साख्रि मोन्दों, गुबुन गुबुन आसाम पुलिसाव गोबां खाबुफोरखौ लागासिनो दङ। दा बेनिखायनो गोजोन थासारिखौ लाखिनांगोन आरो बयबो गोसो होनानै खामानि मावनांगोन। बिटिआर ओनसोलाव साख्रिनि थिसनथायनि सायाव मा बुङो? गाबोन बा समफोरनि गेजेराव जि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जागोन, बिनि उनावनो जिखिनि इलिजिबल बिसोर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव हाबनो हागोन। बाखि फोरोंगिरिनि बेलायाव जोंहा 99नि माखासे टिचार दंबावो, बिसोरनि एपइन्टमेन्टआ जागोन आरो टेट पास खालामना जायफोर दङ बिसोरनि एपइन्टमेन्टआबो थाबैनो जागोन। बिनि उनाव जोङो 6 सिडिउल एरियायाव स्पेसियेल टेट खुंनायनि थाखाय माखासे प्रसेस खालामगासिनो दङ। टेट जायोबा बाखिखिनाबो साख्रिखौ मोननो हागोन। आङो बेखौसो खावलायनो सानो, साख्रियाथ' जोबोद लिमिटेड, ओंखायनो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोङो थाबैनो गाव थांना थानायनि मोनसे राहा लामा बरनना लानो हायो।
बेनि थाखाय दानाय लुनाय दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव जोबोद बांसिन खाबु होनायनि थाखाय जों आवगायगासिनो दङ दा बे बिथिङाव जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा गोसो होयो आथिखालनि रांखान्थिया आबादनि सायाव सोनारो मोजां आबाद मावनानै फाननो हायोब्ला जोङो थाबैनो गोबां रां खामायनो हायो दा बे बिथिङाव जाहाथे गोसो होयो मानोना जोंनि हायाबो मोजां जोंहा दैयाबो एभेलेबेल आरो अर्गेनिकनि थाखाय मार्केटआबो जोबोद एभेलेबेल दा बिनि थाखाय गुबुन गुबुन एजेन्सिसफ्रा जों गभर्नमेन्टजोंनो थोंजोङै रायज्लायगासिनो दङ आरो जों ट्रेनिंनि बेलायावबो गोबांखौ ट्रेनिं होनो थांगासिनो दङ इतिमध्य पिक मिशननि ट्रेनिङा जागायबाय दा गड मिशननि ट्रेनिं जागोन 10,000 आइजोफोरखौ जोङो फैगौ मास मोनथामनि गेजेराव हेन्डलुमनि ट्रेनिं होनायनि थाखाय हाबाफारि लादों बेबायदि गोबां हाबाफारि सोलिगासिनो दङ दा बेवहाय बयबो बाहागो लागोन होननानै आं मिजिंथिदों